Hello everyone, खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों बरायबाय। लोगोफोर आं दिनैबो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना। ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थादो जोबजासिम आरो गिबियावनो सोरबाफोर जुदि आंनि चेनेलावहाय गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ नायलांदो आरोना। थ' बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै। लेट्स Hi guys, अमा बेदर एसे रुबाय रुगान बोरै ओंखारदो साफा सुबावबाय आं रुखांनानै नै लोगोफोर मानिया औवा गोखै ओमफ्राय अमा बेदरखौ आं बेजों एवनो नागिरदों आरोना। औवा गोखैजों अमा बेदरजों एवनो नागिरदों। जानो लुबैना दंखायो आरोना। औवा गोखैखौ जानाय जायाखै गोबाव जाबाय। रोसि जाजोबना दं सिङावहाय। नै रोसिया जुमाय रोसि रखम। दिनै अमा बेदरजों बाव गोथाव जागोन मेजेमदों। लोगोफोर बिदिबा आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना। एवनोसै बानलु सामब्राम मस्ला मस्लि देनोसै। औवाया लखबबाय गोसोम जालायलांबाय आरोना। माने गोखै जाबाय इयो गोबाव जाबायना। रोसो रोसो नै रोसिया बरिया जासिगोन मोदोमलायदो। नै साराय दुंबाय थाव दुंबाय संख्रि पियाज बेदरखौ होनोसै। Saya bersih. Wow. Banyak saya harus teman-teman makan pada. Di berapa ni? Pernah apa ni? दैखौ होनोसै। जा बरिया जाखाबाय आरोना। जा थाव ओंखारखाबाय अमा बेदरनि थाव मेजेमा। ओमफ्राय गोखै होबा एसे दानो आरोना। थावबाबो आमगायनाय मोना। ओमफ्राय दा औवा गाजाजोंबो गोखै नालाय आमगायनाय नङा। अमा बेदर थावबाबो जानो हायो आरोना। गोखैफोर होफाबाथाय बेदर गोजाबा आरो मा होनो आमगायनाय मोना।
नै दै होनोसै नै guys नैबे आरो ओंख्रि आरोना मा होनो अनला ओंख्रि बेयो मा होनो पान पेवालि बिबार सोरबा मिथियाबो जानानै बेखौ सेवालिबो होनो आरोना सेवालि बिबार ओमफ्राय नै बेखौ अनला संनो नागिरदों नाजोंहाय नै नाया नाजों सेवालि बिबारजों अनला वाव दिदि जोंहा मार गोथाव आरोना ओंख्रियाबो अनला ओंख्रि बेबो सेवालि बिबार ना आरो अमा बेदरजों औवा गोखै वाव लोगोफोर दा लुगैखांबाय दिनै जोंहा ओंखामा बारा हाबलायगोन आरोना लोगोफोर नै गोदौगासिनो बेदरा नै दैया रानबाय लोगोफोर थाव ओंखारबाय अमानि एसे माबानानै खांनोसै आरोना मोनबायानो नै लोगोफोर मोनबाय ओमफ्राय एसे जानोसै ओमफ्राय नै नारें जुमब्रा नारें जुमब्राखौ एसे जानो जानोसै हायावनो दाम बुथुमबाय जानोसै बे अनला ओंख्रि bedor Kasih. Udah gelas dalam mana? Gelas ya kayak gurih ada, betul ada. Bedornya mana? Bedor bukan berapa jana yang mana tahu kawan teman lain yang kayak dia. Gua kayak nana jangan muzang ada na. Am kayak gak tahu ada.